गिबियावनो आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो आरो बरायनानै लाग्रोदों। नोंथांमोना गोदान भिउवारफोर, नोंथांमोनखौबो आङो बरायबाय आरो नोंथांमोनखौ खावलायबाय जायफोरा दिनैसिमबो आंनि बे भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामाखै, गोबां नायबायल' थायो नाथाय साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोनखौ खावलायबाय अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै दोनदो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबावसै आरो कमेन्ट होदो आरो मोजां मोनदोंबा नोंथांमोननि ससियेल मिडिया ग्रुपआवहाय बेखौ शेयार खालामनो दाबावसै। दानो बे समाव आं मोजां बेबायदिनो कन्टेन्ट लाना फैबावबाय। दानो आंजों लोगोसे दिनैहाय सासे मुंदांखा सिफुं दामगिरि आदाखौ आं लोगो मोनबाय। दा आदाया गोबां बिदिनो सिफुं दामनायखौ गोबां मानसिफोरनो फोरोंबाय। बै समाव नबजितमोननोबो फोरोंबाय। गोबां बेबायदिनो बिथाङा मेथाइबो रोजाबो आरो बिथाङा सिफुंनि बिदि देंखोखौबो बिथाङा होबोयो। आरो बे समाव आं गिबियावनो आङो आदाखौ आंनि चेनेलाव फरायग्रोबाय, हामबायसै। आरो दानो बे समाव आङो आदानिफ्राय फंनैसो आङो बिथांनि सिनायथिखौ आङो लानो सानबाय। दा आदाया नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ अननानै आंनि अडियेन्सफोरनो फोरमायदो। बयजोंबो खुलुमनाय जासिबाय। आंनि मुङा सुबुंसा हाज'वारी। आङो बासबारि एलेखायाव थानाय जलाइगाव गामिनि, बियो कटबजरा एरियायाव गोग्लैयो आरो जोंनि डिस्ट्रिक्टआ बेनो क'क्राझारानो। सिगां धुब्रिमोन, दा क'क्राझार जाबाय आरो पुलिस थानाया काजिगावआव। आंनि सिनायथिया बेनो। दा नोंथाङाथ' बेबायदिनो गोबां देंखो होबोयो, दा सिफुं दामो, नोंथांखौथ' गोबां। दा आदाया नोंथाङा बेबायदि सिफुंखौ दामनायखौ बबे समनिफ्राय नोंथाङा जेन'बा जागायजेनामोन? आङो जेब्ला आं मेट्रिक पास जायो अब्लानिफ्राय आं स्टार्ट खालामदों। आङो 2005आव मेट्रिकखौ होदों। दा जोंनि गामियावहाय सासे दङमोन सिफुं सुग्रा, बेनि नामानो जाहैबाय अशक ब्रह्म। बियो सिगां रावजोंबो सिनायजायामोन, नाथाय दा सिनायजासै। बियो दा सुलेखाजों दामफायो। बिनि सिफुं दामनाय स्टाइलखौहाय, बिनि मिलौहाबनाय देंखोखौ आङो जेब्ला गामियावहाय खोनाजेनो अब्ला आंनि गोसोआ दुंखांदों आरो गोसो जादों जे आंबो बेबायदि सोलोङोब्ला दामनो हागोनदां, बेखौ साननानै आङो बेखौ खावलायदों आरो। दा बिथाङाबो आंनि खावलायनायखौ ना होनाखिसै, बियो नाजावबाय आरो बियो बुंबाय आरो फैदो आं फोरोंनानै होगोन, नोङो सोलोंनो हागोन। दा बेबायदिजोंहाय आङो बिनियावहाय मास मोनसे सोलोंनाय जादों आरो। ट्रेनिं लाबाय आरोखि। ट्रेनिं लादों। मास मोनसे बियो आंनो ट्रेनिं होदों। बिराद मोजां ट्रेनिंखौ होदों बियो। सिफुंजों सिफुं नङा, खिन्थु हारम'नियामजों सिफुंजों बियो खालामनानै होदों आरो। आङो बिनि दामनाय, हारम'नियाम दामनायनि टिउनखौ आं सिफुङाव लाबोनांगौ, बेबायदिजोंहाय आंखौ फोरोंदों आरो। बिराद मोजां आइडियाबो मोनदां आरो मोजां फोरोंनायनि स्टाइलखौहाय बिराद मोजां मोनदां। मोजां गियानखौ मोननो हादों आरो। दा आङो बिदियैनो सिफुंखौ दामलांनो रोंदों आरो आंनि प्रेक्टिसजों। बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खनखायोबो दाना। बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खनो। दा आदानि गावनि कम्प'ज खालामनायजों बिथाङा गोबां मेथाइबो खनबाय। दा आदाया बेबायदि मा होनो, मोजां मेथाइ दानखानायनि गेजेरजों नोंथाङा गावनो खनबाय। दा नोंथाङा बेबायदि मेथाइखौहाय मा समनिफ्राय नोंथाङा बेबायदि खनजेनामोन गस्पेल लाइनावहाय? आङो गस्पेल लाइनाव बुंनो थाङोबा 2008आवसो आङो कनभार्ट जानानै ख्रिस्टियानाव फैदों। आङो हिन्दु बेकग्राउन्डनिमोन। आङो कनभार्ट जानाय लोगो लोगो आं डाइरेक्ट माबायाव थांदों, बाइबेल कलेजाव थांदों केरालायावहाय। आरो आं बेयाव बोसोरब्रै कमप्लिट खालामनानै गामियाव फैफिनदों आरो। दा आंथ' 2008आवनो जादों कनभार्टखौ, खिन्थु बै टाइमाव आङो मेथाइफोरखौ लिरदोंल', खिन्थु बिदि रेकर्डिं खालामफेराखै आरोखि। जोंनि गिर्जायावहाय सासे जिबियार हाज'वारी होननाय फंबाय दङ। बियो सानसेखालि मा जाबाय, आङो जेब्ला गिर्जायाव मेथाइ खनदों आंनि दानखांनायखौ, अब्ला बियो ओरैबायदि
गोसोआव नांदों जाहैबाय आरो बियो जोबोद गावनो खननो गोसो आरोखि गावहा इसिबां नलेज गैया खननायनि थेवबो बियो जोबोद गोसो जादों आरो माने इउटुब खालामनानै बे मेथाइखौ खननानै गस्पेल शेयार खालामसै आं बेबायदि बुंनानै बियो आंखौहाय लांदों आरो ओमफ्राय दा बियो गावबो खुलिखासिगोन नालाय बियो आंखौबो बुंबाय नों आं खुलिखासिगोन नोंबो खुलिदो नोंना गाराङा मोजांखा नोंना बेजोंनो गस्पेल शेयारबो खालामनो हागोन नोङो मेथाइनि गेजेरजोंबो गोबां गस्पेल शेयार जायो बेबायदि बुंनायखाय आंबो बिनि बुंनाय बायदि आं खुलिनानै होबाय आरो खुलिनानै लाबाय दा गासै आङो दोंबा मेथाइखौ हगारनो हाबाय नोंथांनि चेनेलावनो ना औ आंनि चेनेलावनो आंनि चेनेलनि नामा फोरबुनि अननाय बेयाव थाङोब्लानो आंखौ मोनगोन आरो नङाब्ला डाइरेक्टलि आंनि नाम होब्लाबो फैगोन आरो दा आदाया नोंथाङा नैबे नोंथांनि चेनेलावहाय दा मेथाइखौ हगारबाय दा नोंथाङा फार्स्ट टाइमावहाय नोंथाङा बबे मेथाइखौ रोजाबजेनामोन बा हगारजेनामोन आङो आंनि मेथाइखौ ख्रिस्टमास समाव जानायखाय आङो ख्रिस्टमासखौनो खननाय जादों टारगेट खालामनानै आंजों आरो लोगोसे रुपान्जुलि जाम्बुगुरिनि बियो बेजों जों सानैजों दुवेल खनदों आरो बे मेथाइआ गोजोना बुहुमाव फैबाय दा आदाया बे मेथाइनिफ्राय गोजोना बुहुमाव फैबाय बे मेथाइनिफ्राय नोंथाङा बिदिनो स्टेन्जाखौ नाङा खरासनिफ्राय बिदिनो दोंनैसो लाइन आंनि अडियन्सफोरनो खोनासंहोनो हागोन नामा गोजोना बुहुमाव फैबाय रंजानाया बुहुमाव साग्लोबबाय गोजोना बुहुमाव फैबाय रंजानाया बुहुमाव हामबायसै जोबोद मोजां खनखादों दा नोंथांनि मेथाइखौ जों जोबोद मोजां मोनखायो खोनासंदोंबो बे समावहाय आंबो मिथियामोन नोंथाङा खनदों होननानै ओमफ्राय जेब्लानाखि आङो बेखौ खोनासंनो मोनदों गारांखौ खोनादों गारांखौथ' मिथियामोन सोरनिमोन जेब्लानाखि नोंथांनि पिक्सारखौ नुयो अब्लासो मिथिदों जे आदाया होननानै नाथाय आदायासो खनदों होननानै जोबोद हामबायनाय थाबाय आदा नोंथांनिसिम नोंथाङा बे मेथाइखौ जोंनो खोनासंहोबाय दानो बे समावहाय आदानिफ्राय मोननैसो आरो मिथिनो लुबैदों दा नोंथाङा सिफुंखौ दामनायखौहाय जेन'बा 2008 सुरु खालामदोंमोन नामा आङो सिफुं दामनायखौ 2008आवथ' नङा 2005आवनो 5निफ्राय स्टार्ट खालामदों आरो गोबावजोंसो बेबायदि माबायाव फैदों आरो स्टेजाव फैदों हठाथ' फैनो हायाखै जाहैबाय आस्थे आस्थे गाखोबोदों दा नोंथाङा जेन'बा दा दोंबासिम नोंथाङा अलरेडि नोंथांनि चेनेलाव हगारबाय होनना बुंदों दा दोंबायावहाय जेन'बा लेटेस्ट नोंथाङा बबे मेथाइखौ हगारनाय जादों दाथ' आङो सुदेम बर'नाव बानायनाय दङ मोनसे बेखौसो आं दाखालि हगारनाय जादों बियो आङो खावलायदों आरो मानसि साफ्रोमखौबो जे जिउनि राजायाथ' जिसु ख्रिस्ट'आसो दा बे जिसु ख्रिस्ट'नियाव फै अब्ला नोङो जिउखौ मोनगोन जाहैबाय आरोखि बासायजानायखौ नों मोनगोन बे बाथ्राखौ लानानै आं लिरनाय मेथाइखौ हगारनाय जादों बेखौहाय अलरेडि आपल'ड होखाबाय नोंथांनि आपल'ड होखाबाय ओमफ्राय बे मेथाइआवबो नोंथांनि बे सिफुं दामनायफोरबो दङ नामा गैया सिफुं दामनायनि गैया ने सिफुं दामनायनियाव आंनि इउटुबावहाय आङो दासिमबो हगाराखै आदसा गुबुननियाव हगारदों आरो दोंसे ओरैनो मेमराइज थानो थाखाय आरोखि आंनि बिफा बिमा फिसाज्ला बेखौ ज' खालामनानै आं हगारनाय जादों दोंसे पिक्सारखौहाय फट'खौ होनानै दोंसे कार्बि मेथाइखौ सुनानै आरो कार्बि मेथाइ बियो आङो जेब्ला कलेजाव दंमोन अब्ला सासे कार्बि आंनो फोरोंनानै होदों बे मेथाइखौ दा बेखौनो आङो सिफुङाव सुनानै बेखौहाय आपल'ड खालामनाय जादों आदा दा नोंथाङा बे बुंबाय कार्बि मेथाइखौ नोंथाङा गावनि सिफुंखौ दामनानै बेखौहाय आपल'ड खालामना होदों होननानै बुंबाय दा बे आदा बे नोंथाङा जिहेतु कार्बि मेथाइखौहाय दामदों
बे मेथाइखौ नोंथाङा दा सिफुं दामनानै अडियेन्सफोरनो खोनासंहोनो हागोन नामा? दोंनैसो लाइन जेनेबा। आदसा जागोन दे। जोबोद गोदै मेथाइखौहाय बिथाङा माने देंखो होनानै बेबायदि सिफुंजों दामनानै जोंनो खोनासंहोबाय। कार्बि मेथाइ बिथाङा बेखौहाय जोबोद मोजां दामनानै जोंनो खोनासंहोबाय, बेनिखायनो हामबाय होनदों। आरो दा बे समावहाय आदानिफ्राय जोङो मोननैसो जों मिथिनो लुबैबावदों। दहाय दान्दिसे नोंथाङा बुंदोंमोन नोंथाङा हिन्दु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जादोंमोन। दा बे समावहाय आङो बेखौनो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैबावदों। दा नोंथांनि न'खरावहाय जेन'बा दा साबेसेसिम दंमोन न'खरावहाय फेमिलिफ्रा? फेमिलियाथ' जोंना आंल'नो जाहैबाय, आंनि फेमिलिल', आं आरो आंनि हिन्जाव, आंनि फिसाज्ला। जों साथामल' ख्रिस्टियान आरो बाद बाखिया गासैबो दाबो बेयावनो दं आरो हिन्दुआवनो दं। बिमा बिफानि न'खरा दं आरोखि ने? ज' थानायालाय ज' थायो? थानाया ज' थायो। जानायफ्रा ज' जायो? जानायफ्राबो गुबुन जाबाय। गुबुन जाबाय। दा न'खरसेयावनो माने न'खरनै बायदि जाना दं आरोखि। धोरोम जाहैबाय। आरो बिथांनि न'खरनि जिथु बिमा बिफा बेयो गुबुन धोरोमनि। दा बिफायाथ' गैला नामा नोंथांना? गैला। आदसा बेबायदि नोंथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों बेबायदि नोंथाङा इसोरनि बाथ्राखौबो नोंथाङा सोलोंबोबाय, मिथिबोबाय। दा नोंथाङा खोन्थाबाय 4 बोसोर नोंथाङा बेबायदि बाइबेल कलेजाव थांबाय होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे नोंथाङा बेबायदिनो गोबां सिफुं दामनाय, मेथाइ खननायबो, रोजाबनायबो नोंथाङा बेबायदि फोरोंबाय, सोलोंबायबो। आरो दा नोंथाङा बबे सोरनि मेथाइफ्रावहाय बेबायदि सिफुं दामनायखौ दामदों? आङो गुबुनावहाय बे आंजों लोगोसे बे जिबिआर हाज'वारि बिथांनियावल' आं दामनाय जादों। ओमफ्राय गुबुनावहाय दासिमबो ओंखाराखै आरो। ओमफ्राय बिदिनो माबायावहाय रेकर्डिं खालामनायफ्राव दामनाय जादोंना जायाखै नोंथाङा? बे स्टुडिअ'फ्राव? जिबिआरनियावहाय दामनाय जादों आरो। बबे मेथाइमोन बियो? मा मेथाइमोनथाय बावबाय आङो बेखौ। रोजाबनाया सोर रोजाबदों बेखौलाय? रोजाबनाया बे जिबिआरानो रोजाबदों। नोंथांखौ जुदि जोंनि अडियेन्सफोरा, जा नायगिरिफोरा, बिथांमोना जुदि नोंथांखौ सिफुं दामनो थाखाय गावसोरनि मेथाइफोराव सिफुं दामनो थाखाय नोंथांखौ जुदि हांख्रायहरोबा, खावलायहरोबा नोंथाङा थांगोन ना थाङा? आङो थांगोन। थांगोन ने? आं हेफाजाब होगोन। आदसा। दा आदाया बुंबाय नोंथांमोना जुदि अडिअ रेकर्डिं खालामनायावहाय जुदि सिफुंनि देंखो नांगौ होननानै बुंबा बिथाङा थांगोन होननानै बुंदों। नोंथांमोना मोनजानो लुबैदोंबा नोंथांमोना बेखौ मोनसे उपाय दङ। नोंथांमोना नैबे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव फैनानै नोंथांमोना कमेन्ट खालामदो। आरो बिथांखौ जुदि नांगौब्ला बे कमेन्ट सेक्सनाव फैनानै नोंथांमोना कमेन्ट खालाम। नोंथांमोननि वाट्सएप नाम्बार हो आरो बेवहाय जोङो कन्टेक्ट खालामलायनानै जोङो सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननो रिप्लाइखौ होगोन। आरो नोंथांमोननो जेबायदि नांगौ बेबायदि बिथाङा थांगोन आरो बेबायदि बिथाङा बुंदों। दा आदाया दानो बे समावहाय नोंथाङा जेबायदि सिफुंबो दामबोबाय बर', दा बेबायदि दामनाय टेलेन्टखौहाय नोंथाङा बबेनिफ्राय सोलोङामोन? आंनो बे आंनि गुरुआनो जायहा आंखौ फोरोंदों, बेनो आंनो आइडिया होखादों आरो बेबायदि दामनांगौ होननानै। आरो बेजों लोगोसे जेब्ला आङो बै सिंगिबारियाव मोनसे प्रग्राम जादों, अब्ला आङो नबजित हाज'वारिमोनखौ लोगो मोनदों। बिथांमोना आंखौ नुदोङो आङो सिफुं दामो। आं मोनसे प्रग्रामाव लेंहरजानायमोन नालाय, बिथांमोनाबो दंफैयोमोन। दा बेवहाय आंखौ लोगो मोनदों आरो बिथांमोना आंखौ सोंदों नों बबेनि? आङो आंनि जायगाखौ खोन्थाबाय आरो लोगोसे मा डिनोमिनेसन बेखौबो सोंबाय बिथांमोना। आरो बेयावबो आं खोन्थाबाय आङो NELC-नि। दा बिथांमोनाबो बुंबाय आरो जोंबोथ' बिदिनो, होमबालाय जों नोंखौ बाहायसै, नोङो फैदोल' जाहैबाय आरो। दा बिदि होननानै आंखौ लिंहरनायखाय आङो बिथांमोनजों लोगोसे थांदों आरो। सिनायजानायबो जाबाय ने? आरो आंखौ जे जायगायाव बिथांमोनहा आंखौ नुदों, बे जायगायावनो बिथांमोना आंखौ लिंहरफिनदों आरो। बेयावनो मोनसे प्रग्राम दंमोन। दा बे प्रग्रामावहाय बिथांमोना मेथाइ खनदों। बे मेथाइ खननायावहाय आंखौ दामफानो थिनदों आरो। दा बिनिफ्राय आङो बेयाव दामफानानै बिनिफ्राय आङो रोंबोदों आरोखि बेबायदि दामनांगौ होननानै।
मेथाइआव माबायदि मेथाइ मा होनो मेथाइखौ लानानै बबे बायदियाव माबायदि सोनांगौ सिफुंनि देंखोखौहाय बेखौ नोंथाङा एक्सपिरियेन्सखौ मोनदों आरो आदसा दा बे समावहाय आदानिफ्राय जोङो बिदिनो दोंसे जेन'बा नोंथाङा बबेखौ मोजां मोनो नोंथांनि सिफुंनि गेजेरजों जेनेबा लाइन दोंनैसो नोंथाङा खोनासंनो हागोन दा अडियेन्सफोर जागोन बेयो नेपालि गानमोन ने आदसा आदसा जोबोद मोजां देंखो होबावबाय दा नोंथांखौथ' नुदों नोंथाङा सिफुङा माने बेलेग बेलेग गिदिर फिसा दङ दा बेबायदि सिफुङा माबोरै नोंथाङा एसे फोरमायगोन नामा जेरैहाय स्केल दङ बेबायदिनो मोनफा मोनफा स्केलनि आरो आदसा बेयाव ABCD थायो नामा ABCD थायो आदसा दा नोंथाङा जिहेथु दामनाय सिफुं बे सिफुङा बबे माबानिमोन बेयो D शार्पनिमोन आदसा बेयावबो अनेक बिदिबा थफ्ला थागोन माथो थफ्ला थायो गोबां थायो ओमफ्राय बे फिसाखौ नुदों बे फिसाया बबेनि बिलाइ जेनेबा नैबे Gनि बे G मेजर नालाय दा G शार्पनिबो थागोन आरो आदसा G शार्पनि थागोन दा बिनिफ्राय जेन'बा लाइन दोंनैसो जेन'बा खोनासंगोन नामा नोंथाङा बेनिफ्राय Gनिफ्राय बियो ने गोजोननाय थाबाय आदा दाबो नोंथाङा बे मा होनो बेखौ G ना मा होनो G मेजरनिफ्रायबो खोनासंबावबाय बेनिखायनो हामबाय होनदों दा आदाया नोंथाङा बेबायदि सिफुं दामबोनाया दिनै बेसेबां बोसोर जाखो नोंथाङा आङो नायदो 2005निफ्रायनो जुदि आं स्टार्ट खालामदोंब्ला दासिमहालागै गोबां बोसोर जाबाय आरो ओमफ्राय बेसिमाव नोंथाङा माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोबाय सिफुं दामनायनि गेजेरजों आं गोबां बे ओरैनो हारसिङै दामनायाव बेसेबां एक्सपिरियेन्स मोनो जमायै दामनायाव बांसिन एक्सपिरियेन्स मोनो आरो मेथाइजों दामफायोब्ला जेसेनो नों दामफालांबाय थागोन एसेनो नोंना एक्सपिरियेन्सआ बारानिफ्राय बारा जालांबाय थागोन आरो दा आदा नोंथांनिफ्राय आं मोननैसो मिथिनो लुबैदों दा नोंथाङा बेबायदि एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय दा नोङो जायफोरा माने गोदान बेबायदि मेथाइ दामनायावनो जा माबा मोनसेयावनो जा बेबायदि आगजुफोर दामनो जेन'बा आग्रह जाबोनाय सोलोंबोगासिनो दङ दा बिथांमोनखौ नोंथाङा माबायदि मेसेज होनो सानो आङो बेखौनो होननो सानगोन जेब्ला फार्स्ट स्टार्टिं खालामो सोलोंजेनो जेनेबा जोंथ' गोसो जानायावसो सोलोङो नालाय जोङो गोसो बायनो नाङा आरोना फार्स्ट नोङो जेब्ला स्टार्ट खालामजेनगोन अब्लालाय रावनावबोथ' जाखाया जेरैबायदि जोङो उन्दैयावहाय गोरों जानानै फैखाया जोङो थाखो बाय थाखोसो सोलोंनांगौ थिग बेबायदिनो आंबो बेबायदिनो जादों फार्स्टआव जेब्ला बियो आंखौ लेंहरदों अब्ला आंना बे सिफुङानो गोमा बारल' गयो दा बेबायदि जादों आरो बिदिनो गोबाव थादों बोसोरसे जाहैजोबाखसै बिनि गेजेरावहाय गोमहैदों आरो आङो होमब्लानो बे बोसोरसे नों नेनांगौब्ला गोमजायालासेनो बारल' फैयो एखमबा जाहां जायो एखमबा जाया अब्ला नोंनि गोसोआ एसेब्लाबो बायगोन नार्भास फिल जायो अब्ला नोङो सोलोंनो गोसो जानाय नङा बानायफैगोन बानायखौ दोनथ'नानै मानो हाया मानो जाया बेखौ नों सिन्था खालामग्रो आरो मानसियाथ' हायै गैया बै सासे सोलोंनायाबोथ' बेबोथ' हादों होमबा आं मानो हाया बे दामनो हादोंबा आं मानो हाया दा बेखौ नायनानै आङो आंनि सेस्टाखौ माब्लाबाबो गाहायाव दोनाखै आरो आङो दावखोलांबाय थादों दा लास्टआवहाय बियो गोमहैबाय
दा गोमहैनाय लोगो लोगो बिथाङा आंखौ लिंहरबाय आरो आंखौ फोरोंबाय। दा नोङो नार्भास जानो नाङा आरोना सोलोंनायावहाय ओरैनोब्लाबो नों हानाय नङा बायदि मोनगोन आरोखि नांथाब नाजानाया थानांगोन आरो खिन्थु नाजानाया थानांगोन नों जेसेनो नाजागोन एसेनो नोंना इमप्रुभआव फैगोन आरोखि। दा नोंथांखौ दा लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। दा नोंथाङा गावनि एक्सपिरियेन्सनि बिषय बुंबाय आरो मिउजिक लाइनाव नोंथाङा फैनायनि बिषय बुंबाय आरो बेबायदिनो नोंथाङा मेथाइ खननायनि बिषय बुंबावबाय। दा जोबनाय फारसे जोङो आवगायलांदिनि दायो नोंथांनिफ्राय जों बेखौनो मिथिनो लुबैदों दा नोंथाङा जोंनि नायगिरिफोरखौहाय मा मेसेज होनो लुबैदों आंनि चेनेलनि जुगिदि नायगिरिफोरखौहाय? आङो बेखौनो खावलायो आंहाबो इउटुबा बोसोरसेथ' नंला बोसोरनैयानो जानोसै खिन्थु दावखोआखै आरो साबसक्राइबारफ्रा दावखोआखै आरो आङो मेथाइखौबो गोबावनि गेजेरावसो हगारो नालाय नङाब्ला बे बोसोरनैयावहाय दोंबाल' मेथाइ हगारनाया दा आङो आंनि हानाय मानिखौसो नायनानै आङो हगारनो हादों। दा बेवहाय मिउजिकनिबो खरस दङ आरो थांनाय फैनायनि खरस दङ। आङो सराइबिलाव बानायहैयो दा सराइबिलसिम थांनांगौ खरसनि खोथा थाबाय आरो ओरैहाय इडिटिंनि खोथा थाबाय आरो दामग्रा मेथाइ खनग्राफोरनि मेथाइ खननायाथ' आंनो खनजोबखाबाय जाहैबाय थेवबोथ' नोङो बिसोरनो होनांगौ जायोना दा बिनि थाखायनो आङो आंनि हानाय जेसेबां आं हायो एसेबांखौल' आं बाहायनानै आं बेसेल' मेथाइफोरखौ हगारनो हादों आरो दा बेनिखायनो आं खावलायदों अननानै आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामदो जेन' आंबो दावखोलांनो हायो आरो बिनि गेजेरजोंहाय आङो बेबायदिनो मिउजिकनि गेजेरजोंहाय मेथाइ खननायनि गेजेरजोंहाय आङो बुहुमनि मानसिफोरनो जेन' आङो गस्पेलखौ शेयार खालामनो हायो। आङो बांसिनै गस्पेल मेथाइ होनोब्ला आङो माब्रै बासायजागोन बेखौ लानानैसो आं मेथाइफोरखौ लिरो आरो दा आंनि मेथाइफोरखौ खोनासंब्ला मिथिगोन आङो बेबायदि टाइपजों लिरलाङो बांसिनानो बेबायदि टाइप जालाङो। बेनिखायनो दा नायगिरि साफ्रोमखौबो खावलायबाय आंनि साबसक्राइबार नोंथांमोनखौ खावलायबाय आरो गोदान जायफ्रा नैबे भिडिअखौ नोंथांमोना गोदानै नायबाय नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना बिथां आदानि चेनेलखौबो सापर्ट खालामदो जेन' बिथाङाबो मोनसे आवगायलांनो हायो गोजौ थाखोआव थांनानै बिथाङाबो बे रोंगौथिखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आरो बयनिबो सिगाङाव शेयार खालामनो हायो बेनिखायनो बिथाङा खावलायदों आपत्ति खालामदों बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायबाय नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आङो बिथांनि चेनेलनि लिंकखौ होगोन बेवहाय नोंथांमोना थांनानै बे लिंकआव थुनानै बिथांनि पेजाव थांनानै बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना लादो नोंथांमोननि सापर्टआ बिथांनि थाखाय मोनसे थुलुंगा जागोन आरो आंनि थाखायबो थुलुंगा जागोन बेनिखायनो खावलायनाय थाबाय नोंथांमोना जेन' बेबायदि सापर्ट खालामलायो आरोखि दा जायफोरा गोदान दिनैहाय बे भिडिअखौ नायबाय साफ्रोमखौ खावलायबाय नोंथांमोना बे चेनेलखौ जेन' साबसक्राइब खालामो आरो बेल आइकनखौ थुनानै दोनो गोबांफोरा नायो नाथाय साबसक्राइब खालामा जास्ट माने नायनानैल' थाङो बेनिखायनो खावलायनाय थाबाय जेन' नोंथांमोना बेखौ चेनेलखौ साबसक्राइब खालामो नोंथांमोननि साबसक्राइब खालामनायनि लोगो लोगो नोंथांमोना बेल आइकनखौ थुदो आरो बेल आइकन थुनाय लोगो लोगो जेब्लानाखि जोङो भिडिअ गोदान आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिफ्रायबो सिगां नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना खावलायनाय थाबाय नोंथांमोना जेन' साबसक्राइब खालामनायजों लोगोसे बे बेल आइकनखौ थुयो दानो बे समाव आदाखौ आं गोजोननाय थाबाय नोंथाङा बे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय दानो नोंथांखौ आं हामबाय होनसै थेंक इउ।